आदा बैसागु बोथोरखौ बरायफैबाय दाउ खौवौआ गाबफैलायबाय आदा बैसागु बोथोरखौ बरायफैबाय खाम जथानि दामनाय देंखोजों सेरजा सिफुंनि देंखो रिंनायजों गोसोआ रंजाखांबाय आदा मोसानो गोसो जाबाय। लोगोफोर रंजाली बड' फिल्म प्रडाक्शननि गेजेरजों बे बारनि बैसागु मिउजिक भिडिअ फैनो गोनां बैसागु मिउजिक भिडिअनि बागै आपडेट लानानै फैलायबाय। स' लोगोफोर बे बारनि बैसागु मिउजिक भिडिअआव फाव खालामदों गुबैयै सुदेम सना आरो महरजित। मेथाइखौ रोजाबदों नितामनि बर' आरो फुकन बर'। लिरिकआव दं बिदुत गयारी आरो महरजित बर'। टुनाव दं बिदुत गयारी, मिउजिक अमर बर', फ्लुइडआव दं सुनिल बर', कनसेप्ट डाइरेक्सन करिय'ग्राफि खालामदों अनिल मुसाहारि। स' लोगोफोर बे भिडिअनि टाइटेला जादों दाउ खौवौ। लोगोफोर दाउ खौवौ अफिसियेल बैसागु मिउजिक भिडिअखौ रंजाली बड' फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलाव आबुङै हगारनाय जाबाय। जायफोर नोंथांमोना नायाखै रंजाली बड' फिल्म प्रडाक्शनाव थांनानै नायहैनो हासिगोन लोगोफोर। नङाब्लाबो फुल भिडिअनि लिंकखौ आंनि भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों लोगोफोर। बेवहायबो थांनानै नोंथांमोना फुल भिडिअखौ नायहैनो हासिगोन। स' लोगोफोर अन्नानै भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो। थेंक इउ।